जानाय अजित बाथौनि जाय माबा धोरोमगुरु बिनि बिसय नोंथांमोना बिथां सारादु खुंदों बिनि सोमोन्दै नोंथाङा मा फोसावगोन? गिबियावनो खुलुमनाय थाबाय जे बिथां अजित नारायण बसुमतारिया हारि आरो सुबुं जिउखौ अनखांनानै सासे महापुरुष महरै बा अबतार महरै बे बुहुमाव उजिफैनानै जोंनि बर' माहारिनि एबा गासै हारि माहारिनि सुबुं जिउनि थाखाय अनखांनाय एबा सानखांनाय लानानै बिथाङा मोनसे जोंनिनो थाखानाय बर' हारिनि बाथौ धोरोमखौ फोसाबफैदों एबा फोसाबनो बिथाङा आखायाव लादों। बिथाङा 1947 मायथाइयाव 7 मार्च दानखालि बिथाङा जोनोम जादों आरो बिथाङा बेबायदिनो उन्दैनिफ्रायनो धोरोमनिनो माखासे सेन्टिमेन्ट जिथु गोसोनि सानखांनाय लानानै धोरोमनिनो बाथ्रा बुंबोदों, धोरोमनिनो हाबा मावबोदों। बिथाङा बिदिनो देरदोखोन देरनानै ससे समाव लावखारफोरजों गेलेबोदों। बिथाङा गुबैयै सासे जमिदारनि फिसा। बिथाङा बे सिडली एबा चिरां ओनसोलनि गासैबो हारि माहारि सुबुंफ्रा बयबो मिथियो जे सुकुर सिं माहाजोनखौ सासे जमिदार होननानै बयबो मिथियो। आरो बिथाङा बै समाव जेब्ला ब्रिटिशआ सासन खालामदोंमोन बे भारतखौ, बे समावनो बिथाङा सासे अजित नारायण जिथु राजा बिद्यापुरनि अजित नारायण राजाजों बिथाङा सोमोन्दो दंमोन एबा अजित नारायण राजाया बिथां सुकुर सिंखौनो बे ओनसोलनि सासे मेम्बार एबा गावनि आखान्थि हिसाबै बिथांखौ गावनि ओनसोलखौ नायनो थाखाय बिथांनो बिबान होदोंमोन। बेनिखायनो बिथाङा बे अजित नारायण राजाया बिथां सुकुर सिं माहाजोननाव फैबाय थायोमोन। बेनिखायनो बेबायदिनो बे अजित नारायण बसुमतारिनि जोनोम सानखालि बिथाङा थिग थाग सफैफ्रांनानै बिथांनि जोनोमखौ मिथिफैदों आरो मा बेनिखायनो बे बिथांखौ बिफा सुकुर सिंआ अजित नारायण बसुमतारि होननानै नाम दोननाय जादों। अजित नारायण राजाया बे जोनोम सानखालि सफैफ्रांनायखाय बिथांखौ अजित नारायण बसुमतारि नामखौनो दोननाय जादों। दा बिदिनो देरदोखोन देरबोनानै बिथाङा 1961 मायथाइयावनो बे जोंनि बर' माहारिनि बाथौ धोरोमाव माखासे निति आसार गुलाय गुजायखौ नुनानै माबोरैबा फोसाबनो हायो, स्र' एबा गोग्गो गोथार नेमखान्थि आसारखान्थि माखासे हुदाफोरजों बोरैबायदिबा सोलिलांनो हायो, बेखौ सानखांनानै बिथाङा गुलि होनाय हुदाखौ बोखारनो थाखाय बिथाङा नाजादों माखासे धोरोमनि गोथौ सानखांनायनि गेजेरजों। बेनिखायनो बिथाङा 1961 मायथाइनि 15 अक्ट' नभेम्बर खालि लावखार लोगोफोरखौनो लानानै मोनसे बिफांनि सिङाव फिथाइ प्रसादजों फुजा होनाय नेमखौ दिन्थिदावबोदों आरो मा। बिनिफ्रायनो लासै लासै गावनि लोगोफोरखौ लाफानानै बिदिनो गावनि लोगोफोरनि न'खर न'खर बे फिथाइ प्रसादजों फुजा होनाय बाथौ धोरोमनि गेजेराव बे हुदाखौ बिथाङा खालामबोदों आरो मा। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोना मा मा हाबाफारिफोर लाफादों? दिनै जोङो बिथांनि मांखरसालिखौ जोङो बेखेवबाय। बेजों लोगोसेनो जोङो बे धोरोमनिनो बिथाङा जिथु बे अजित बाथौ धोरोम आफादाव गंसे फिरफिला सोरजिनानै होदों, बेनिखायनो बे फिरफिलाखौ जों बेखेवबाय बिफा गुरुनि अजित नारायण बसुमतारिनि बोसोन बायदियै। आरो बेजों लोगोसे जों दिनै माखासे आलासि इनभाइट खालामनानै लेंहरनानै जों दिनै आलासिफोरखौ लानानै आरो जोंनि बे अजित बाथौ धोरोमनि निति आसार बायदियै बा गुरुनि बोसोन बायदियैनो जोङो दिनै
आर'ज मेथाइ खनदों। नोंथांमोननि नैबे हाबाफारियाव बिटिआरनि एम रन्जित बसुमतारिया नुजाफैनानै बिथांनि जिउ जारिमिननि सोमोन्दै बिजाब लिरनो 1 लाख रांनि अनसुंथाइ बेसेन आं जोबोद गोजोननाय मोनदों बिथाङा सोलिफु बे बिटिआरनि सासे EM जानानै सासे खुंथाय गोहोआव थानाय बिथाङा बिफागुरु अजित नारायण बसुमतारीखौ अनखांनानै बिथांखौ अनसायनानै आरो जोंनि धोरोम आफादखौ अनसायनानै बिथाङा 1 लाख जासिलांदों बा बिथांनि माखासे धोरोम बिजाबखौ सेबखांनो थाखाय बिथाङा हेफाजाब एबा डनेसन होदों। बिनि थाखाय जों जोबोद रोजा रोजा साबायखर बावदों। दा बेनिखायनो जों बिथांखौ साबायखर बावदों। गोसो गुदुं सोलोंसा सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि काराटे किड एकाडेमि 2024-25 मायथाइनि एडमिशनखौ फोसावबाय। नोंथाङा मिन्थिगौ थारैनो काराटे सोलोंनानैबो दानि जुगाव गावनि जिउखौ मुलुगाव दैदेननो हायो होननानै। फै बिब्दिब्ला काराटे गेलेनायनि मोननैसो मुलाम्फाखौ जोङो मिथिनानै लानि। काराटे गेलेयोब्ला नोंथाङा गावनि देहाखौ गोख्रों लाखिनायजों लोगोसे साननाय हनायखौबो गोख्रों खालामनो हायो। काराटे गेलेयोब्ला नोंथाङा नोंथांनि देहानिफ्राय बेराम आजारफोरखौबो गैया खालामनो हायो, जेरै सुगार बेराम, प्रेसार, डायबिटिस आरो बायदि बायदि बेमार आजारफोराबो नोंथांनि देहायाव गोरलैयैनो सोमजिनो हाया जायो। बेराफारसे नोंथांनि मुलुग दावबायनायाव सेल्फ डिफेन्सनि थाखायबो नोंथांखौ हेफाजाब खालामो। जिउ दानाय लामायाव मोजां गेलेगिरि जानानै नुजाथिनो हायोब्ला मोजां नखर संसारबो नोंथाङा दानो हायो। अब्लालाय मानोथो गोबाव खालामबावनो? सोलोंनो गोसो दङब्ला गाहायाव होनाय जानबुं नम्बराव फोनांजाब खालामना खाबुखौ लादो बिरेंगायाव काराटे। मिरुनि 690-134-1656, बेंटल काराटे मिरुनि 967-804-1226, धालिगाव काराटे मिरुनि 6900-451157, बालामगुरि काराटे आरो मिरुनि 8720903713 अनजिमाफोराव।